खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन अम्बुबासि मेलाया मैयानिफ्राय जागायजेनबाय मा कामाख्या थानसालियाव मैयानिफ्राय जागायजेनबाय मैया मोनानि 9 रिंगा 8 मिनिट 42 सेकेन्डआव कामाख्या थानसालिनि गुबै दरजाखौ बन्द खालामबाय जेराव गोबां दाब जायगानि साधु सन्यासिफोरा बेयाव नुजाथिफैदों आरो गुबुन हादरनिफ्रायबो सिबियारिफ्रा नुजाथिफैदों लाख सिबियारिफ्रा मा कामाख्या थानसालियाव बा आइ बिमा कामाख्या थानसालियाव नुजाथिफैदों सानथामनि थाखाय कामाख्या थानसालिनि गुबै दरजाखौ बन्द खालामनाय जागोन सानथामनि उनाव फिन माखासे फुजा फाथो होनायनि गेजेरजों गुबै दरजाखौ बेखेवनानै होफिननाय जागोन सिबियारिफोरनि थाखाय गंसे कचिं सेन्टाराव गिख्रंथाव अर खामनानै 15 फरायसाफोरा जिउ खोमानो गोनां जादों लखनौनि अलीगंज ओनसोलाव जानो मोन्दों बे जाथाया अलीगंज ओनसोलनि उषा मेहता मार्गआव बे जाथाया जानो मोन्दों बे उषा मेहता मार्गआव कचिं सेन्टार काम गेमिं जन दंमोन जेराव गोबां फरायसाफ्रा कचिं लानो थाखाय फैयोमोन बेयावनो कचिं लाफुबाय थानाय समावनो हरखाबै गिख्रंथाव अर नांदों जायजों 15 फरायसाफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों लखनौनि केजीएमयू ट्रमा सेन्टारनि मेडिकेल सुप्रिन्टेन्डेन्ट डक्टर अनिल अग्रवाल बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 12निफ्राय 12 गथ'साफोरखौ देहा फाहामसालियाव लानानै फैदोंमोन माखासेखौ बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै जोखोम जानाय हालोदाव लानानै फैदोंमोन बेनि मादावनो 15खौ थैनाय थासारियाव लानानै फैदोंमोन जाथाय जानाय लोगोनो गं 14 अर खोमोरग्रा गारिया फैनानै अर खोमोरनायनि हाबाखौबो मावफैदोंमोन होननानै फोरमायथिदों नाथाय अरा गोबां खामनायनि जाहोनाव 15 जिउ खोमानो गोनां जादों आरो माखासेया गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों बेखौ फोरमायथिदों सीएम योगी आदित्यनाथ बिथाङा बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखायबो बिथोन होदों स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम दानानै जाहाथे बेनि सायाव नायबिजिरो बेनि थाखाय बिथोनखौ होदों डिमाकुसि आरो मंगलदैनि गेजेराव एसि मोब्लिब बास सिबिथायखौ बेखेवनानै होनाय जाबाय आसाम सोरखारनि हान्थामेला बिफाननि बानजायनायाव बेखौ डिमाकुसि आरो मंगलदैनि गेजेराव बेखेवनानै होनाय जाबाय आसामनि हान्थामेला बिफाननि मन्त्रि चरण बर' बिथाङा बे बेखेवनानै होदों आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बिथांजों लोगोसे 45 नं भेरगाव समष्टिनि एमएलए महेश्वर बर' टंला समष्टिनि एमएलए बिखन देखा बिटिसिनि इएम एमसिएलए जों लोगोसे बिपिएफ आरो बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बेयाव बाहागो लायो चरण बर' बिथाङा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथियो दि थांनाय 6 दाननिफ्रायनो बिटिसिआव माजबाटनिफ्राय तेजपुरसिम आरो तेजपुरनिफ्राय माजबाटसिम बे इलेक्ट्रिक एसि बासआ दंखायोमोन नाथाय बिटिसिआव मोनसेबो चार्जिं स्टेशन गैया बेनिखायनो हाग्रामा महिलारिखौ चार्जिं स्टेशन बानायनो थाखाय खावलायदोंमोन बे लेखायै दा बिटिसिनि मोनद' जायगायाव चार्जिं स्टेशन बानायनायनि खामानिखौ जागायबाय होननानै फोरमायथियो आरो चार्जिं स्टेशन बानायनायनि खामानिया आबुं जायोब्लानो बिटिसिआवबो इलेक्ट्रिक एसि बास सार्भिसखौ होनाय जागोन होननानै फोरमायथियो उदालगुरियावबो दा चार्जिं स्टेशन बानायगासिनो दं बे जायोब्ला उदालगुरिनिफ्राय भेरगाव गुवाहाटी आरो तेजपुरसिम थांलाय फैलाय खालामनो गोरलैनो हागोन होननानैबो फोरमायथियो चरण बर' बिथाङा गारिनि जाब्रबथायजों स्टेट बेंक अफ इन्डियानि 2 मावख'गिरिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों गारिजों लोगोसे स्टेट बेंक अफ इन्डियायाव मावनाय 2 मावथिया दैयाव गलांनायनि जाहोनाव 2बो जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोन गाखोनाय एसइउवी गारिया कन्ट्रल लस जादों जायनि जाहोनाव गारिया दैयाव गलांदों आरो बिथांमोनहाबो गारिनि सिङावनो नांथानानै गोलाव समनि थाखाय दैयाव थानो गोनां जादों धेमाजि जिल्लानि हासारायाव जानो मोन्दों बे जाथाया ग्रेन्ड विटारा एसइउवी गारिया कन्ट्रल लस जानानै लामानिफ्राय दैयाव गोग्लैहैदों गोलाव समसिम बिथांमोनहा दैनि सिङावनो गारिनि सिङाव थानो गोनां जादों उनाव खाथि खालानि सुबुंफ्रा फैनानै दैनिफ्राय गारिखौ दैखांनानै खुनु रोखोमै बोरिसिम लानानै फैदों उनाव गोबां नाजानायनि उनाव 2खौबो गारि सिंनिफ्राय दिहुननो हादों नाथाय बे समसिम गोबां उन जाबायमोन जायनि जाहोनाव 2बो गारिनि सिङावनो जोबथा हां लाखाबायमोन जिउ खोमानांनाय स्टेट बेंक अफ इन्डियायाव मावनाय 2 मावख'गिरिफोरनि मुङा फारियै हिरक ज्योति मिली बिथाङा एसबिआई धेमाजि मेइन ब्रान्चनि केशियारमोन आरो गुबुन सासेया रातुल कनवार बिथाङा एकाउन्टेन्टमोन 2बो जिउ खोमानो गोनां जाबाय चिरां जिल्लानि बिजनी फानबारियाव हरसेनि गेजेरावनो सिलिंखार बिलिफां बसुमतारीनि नखराव फानबारिनि साहेब गाथोनाव बिलिफां बसुमतारीनि न'आव मैदेरनि उदखार न'नि साखाथियावनो
गलाबो होयोमोन बे गलाखौबो गासैबो सिफायनानै थेर बेथेर खालामदों गलायाव गासै 1,50,000 रांसोनि मुवा बेसादफोर दंमोन बेफोर गासैखौबो खहा खालामलांजोबदों बेखौ फोरमायथियो आरो लन लानानैसो बे गलाखौ होनाय जादोंमोन होननानै फोरमायथियो बेनिखायनो बिटिसि सरकारा जाहाथे अनसुंथाइ होयो बा मदद होयो बेनि थाखाय खावलायो बिलिफां बसुमतारिया बे जाथायनि अनगायैबो गुबुन मोनसे जायगायावबो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों 8 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साया जिउ खोमानो गोनां जादों आरो 4 जोखोम जादों माजबाद सिखारि दाङायाव हरनि समाव मैदेरनि गिख्रंथाव गाग्लोबनायाव बे जाथाया जानो मोन्दों 8 बोसोर बैसोनि उन्दैसा गथ'आ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन 4 जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानायनि मादाव सासे 8 दाननि उन्दै गथ'साबो जोखोम जाफानो गोनां जादों आसाम अरुणाचल सीमानि माजबादनि सिखारि दाङायाव जानो मोन्दों बे जाथाया जिउ खोमानांनाय 8 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि मुङा रिजिता हाजदामोन ओजोंहाय जोखोम जानाय 4नि मुङा पिट्रस हाजदा सालमी मुर्मु जाहान हाजदा आरो 8 दाननि उन्दै गथ'सा रश्मिता हाजदा बिथांमोनखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों 3नि बांसिन गथ' थानाय बा फिसा थानाय गोर्बोआव गोनां बिमानो बेसेन नाङै फाहामथाय होनाय जानाय नंला देहा फाहामसालियाव जुलाइनिफ्रायनो बेयो जागायजेनगोन गिबियाव बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जागोन जायफोर बिमाया सिगाङावनो 3नि बांसिन उन्दै गथ' दंखायो आरोबाव 4थि खेबनि थाखाय गोर्बोआव थादोंबा बा 5थि खेबनि थाखाय गोर्बोआव थादोंबा बिथाङा फ्रि ट्रिटमेन्ट बा बेसेन नाङै फाहामथायखौ मोननाय नंला आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बेखौ फोसावदों सुबुं अनजिमा बांनायखौ सामलायनो थाखायनो बेखौ खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों मानो होननानै बुङोबा गोर्बोआव थानाय आइजोफोरखौ बेसेन नाङै फाहामथाय होबाय थानायजों सुबुं अनजिमा बांनायखौसो थुलुंगा होनाय जायो होननानै फोरमायथिदों बेनिखायनो 3नि बांसिन उन्दै थाखानाय बिमाफोरनो आरोबाव गोर्बोआव थाबावोब्ला बेसेन नाङै फाहामथाय होनाय जानाय नंला होननानै फोरमायथिदों गिबियाव बेखौ बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बानायनाय जादों नाथाय आसामनि गासैबो देहा फाहामसालि आरो मेडिकेल कलेजफोरावनो जाहाथे बे नेमखौ लाबोयो बेनि थाखाय आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि अशोक सिंघालखौबो खावलायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ दा जागासिनो दङ फिफा वर्ल्ड काप जेराव बयजोंबो मोजां मोनजानाय लियनेल मेसिया रेकर्डखौ ब्रेक खालामदों फिफा वर्ल्ड कापआव जानानै थांनाय गासै फिफा वर्ल्ड कापआव गल सोनो हानायफोरखौ ब्रेक खालामनानै बिथाङा मोनसे गोदान रेकर्ड खालामदों लियनेल मेसिया 18थि खेब गल सोनानै बे रेकर्डखौ ब्रेक खालामदों टेक्सासनि आर्लिंटनाव थानाय डालास स्टेडियामाव आर्जेन्टिनाया ग्रुप जे मेचआव 2-0 गरजों अस्ट्रियाखौ फेजेनदोंमोन बेयावनो मेन आरो वमेन्सनि गासै फिफा वर्ल्ड कापआव बांसिन गल सोनो हानायनि रेकर्डखौ ब्रेक खालामदों लियनेल मेसि बिथाङा फोरमायथिनो गोनांदि सिगां मार्था बिथाङा फिफा वर्ल्ड कापआव मोन 17 गल सोनो हादोंमोन बेनि उनाव मिरस्लेभ क्लज बिथाङा 16 गल रनाल्ड'आ 15 गल गार्ड मुलारा 14 गल सोनो हादोंमोन दा बेफोर गासै रेकर्डखौ ब्रेक खालामबाय लियनेल मेसिया गासै 18 खेब बा 18थि गल सोनानै बे रेकर्डखौ खालामबाय लियनेल मेसिया आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जाय लाइमोनफोरा जिएनएम नार्सिं बिएससि नार्सिं पोस्ट बेसिक BSc Nursing, MSc Nursing, BSc in Medical Laboratory Technology, BSc in Medical Imaging Technology, BSc in Operation Theatre and Anesthesia Technology, Diploma in Pharmacy, Bachelor in Pharmacy बेफोर कर्सखौ लानो गोसो नोंथांमोनहा कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव मुं थिसननो हागोन कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशनआव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा अदालगुरिनि गलमा डेली मार्केटनि साखाथियाव थानाय नार्सारि कमप्लेक्सआव थानाय रयेल डर्स एडुकेशनेल कनसालटेन्सिनिफ्राय खौरांखौ लानो हागोन जेराव फ्रि काउन्सिलिं खालामनाय जायो लोगोसेनो एडमिशननि गासै डिटेल्सखौबो नोंथांमोनहा मोननो हागोन एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआवनो मावनाय बिथां निसा दैमारिजोंबो नोंथांमोनहा सावरायनो हागोन मानोना बिथांनि गेजेरजोंनो आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेफोर कर्सखौ खालामनो थाखाय कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव दैथायहरनाय जायो बा लांनाय जायो मोजाङै नोंथांमोना सुलार लानो थाखाय 6002589855 नङाब्ला 9101496080 बे जानबुं नाम्बारावबो खौरां लानो हागोन फोरमायथिनो गोनांदि कर्नाटकनि बेंगालराव थानाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिट्यूशन्सआव आसामनिफ्रायनो 200नि बांसिन बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोलोंथाइ लागासिनो दङ
आरो 200नि बांसिननि मादाव अदालगुरिनिफ्रायनो 100नि बांसिना बेयाव सोलोंथाइखौ लागासिनो दङ। एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउशन्सनि चेयारमेना फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोर लाइमोनफोरा बे इन्स्टिटिउशन्सनिफ्राय पास आउट खालामदों बिथांमोनहा रावबो ओरैनो थानो गोनां जायाखै। बेंगालरावनो गंनै हस्पिटाल दंखायो, बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हस्पिटालजोंबो टाइ आप दंखायो होननानै फोरमायथियो चेयारमेन बिथाङा। बेनिखायनो रावबो लाइमोनफोरा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बा कर्स खालामखांनायनि उनाव ओरैनो थानो गोनां जायाखै, बयबो गाव गावबागावनि आथिङाव गसंथानो हादों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो जायफोर लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।